खुलुमबाय बड'फा गेजेटारि सोलायनाय मावथांखि एबा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जखौ बिथा खालामनानै सादिकेट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि बेसेन नाङै जि आन्डार 13 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय बिनि मावबादाखौ दिनै बाथासिफुर मिलन गोजौ आरो गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। जोबोद गोजोनथावना बाथ्रा सादिकेट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे गेदेरथार मिशनखौ लानानै बिथांमोना थांनाय माखासे गोलाव बोसोरनिफ्रायनो बेबायदि हाबाफारि लाबोनो हादों आरो बेबायदि हाबाफारि लानानै गुबुन गुबुन ओनसोलाव जाफुंसारनाय बायदिनो सादिकेट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आवथायाव थानाय नैबे बाथासिफुर ओनसोलावबो दिनै बे हाबाफारिनिफ्राय जोबोद जाफुंसार जानो हादों। मानो होननानै बुङोब्ला मोनसे समाव गुबुन गुबुन ओनसोलनि बायदि ओरैबायदि थासारि फैबायमोन जेराव नोङो उन्दै गथ'फ्राबो स्मार्टफन लानानै गेम गेलेनायाव बिराद गोसो होयोमोन। फरायसालियाव मालाबा थांनो गोसो जालामोन बिथांमोना। दा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2022 मायथाइनिफ्राय जि 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर बादायलायनाय जि बे होनायनिफ्राय दिनै बाथासिफुर ओनसोलाबो जोबोद मोजां जादों। दिनै फरायसाफोरखौ फरायसालियाव थि टाइमावनो थांबाय थानायखौ नुनो मोन्दों आरो बिथांमोना फरायसाफ्रा फरायसालियाव थांखांनायनि उननिफ्रायनो फ्रि समाव बिथांमोना आखाइयाव फुटबल लानानै दिनै फिल्डआव गेलेनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनिबो जाफुंसारनाय नङा, बे सारा बर' माहारिनि थाखायनो बे जोबोद गेदेरथार जाफुंसारनाय। बेखायनो फैबाय थानाय समाव जे बर' हारिनि साफ्रोमबो बिमा बिफाफ्रा आरोबाव गुन गोनां सोलोंथाइ लाहोनायजों लोगोसे गाव गावनि गथ'फोरखौ बेबायदिनो गेलेनायावबो बबे मोनसे बिथिङाव इन्टारेस्टेड बै गथ'फोरखौ सायख'नानै गावबा गाव बिमा बिफाया जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरफ्रोमबो खुंबोनाय जि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायाव जे बाहागो लाहैयो आरो बिनि थाखाय जि दख'रा एबसुआ जेरावखि जाया जि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा दं बेबायदि फोरोंथाइ मावबादायाव जे बाहागो लानो थाखाय गावबा गावनि गथ'फोरखौ खाबु होयो। जों नुनो मोन्दों बेवहाय माखासे हिन्जावसाफोरबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादा हिन्जावसाफोरखौबो जिहेतु एखे लेभेलावनो एखे थासारियावनो जों बिथांमोनखौबो जौगाजानोखौ लुबैयो आरो बेखौ बिथा खालामनानै थांनाय बोसोरनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गेजेटारि सोलायनाय मावथांखियावनो हौवासाफोरजों लोगोसे हिन्जावसाफोरखौ होनाय जादों आरो बेबायदिनो थांनाय बोसोरनि जि मोनसे पारफरमेन्स बा एक्सपिरियेन्स बेयो जोबोद मोजां। हौवासाफ्राबो जेरैबायदि जोनो हायो हिन्जावसाफ्राबो बिराद बेबायदिनो एखे थासारियावनो बिथांमोनाबो बाहागो लानो हायो बा मोजाङै पारफरमेन्स खालामनो हायो। बेखायनो देग्लाय सादिकेट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो जे उन्दै 13 बोसोर बैसोसिमनि हिन्जावसाफोरखौबो फरायसाफोरखौबो दिनै बेबायदि फोरोंथाइ मावबादा होनानै फैबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 13 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसाफोरनि जे जोलुर बादायलायनाय जानो थांगासिनो दं बेयाव बाहागो लानो थाखाय बिथांमोना जेरै थागथियारि जानानै दं बे समाव। बिथांमोननि थाखाय इयुनाव माबाफोर राहाफोर जायो? दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर बादायलायनाय जिखिनि गेलेगिरिफोर ओंखारगोन बे गेलेगिरिफोर ओंखारनायखौ मोनसे मोजां थासारियाव दोननो थाखाय थांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जमदुवाराव जानाय जि स्पेसियेल कनभेनसन बिनि गेजेरजों बड'फा एफसि मुङै मोनसे एफसि दानानै लानाय जाबाय आरो बे एफसिया दिनै थांनाय बोसोराव गिबि खेबनि थाखाय आसामनि जनाव चिरां जिल्लायाव जन ओइचआव जानानै गेलेबाय आरो दिनै बड'फा एफसिया मोनसे मोजां थासारियाव दं आरो फैबाय थानाय समाव स्टेट वाइसै गेलेनायाव जोंनि बड'फा एफसियाबो बाहागो लागोन आरो बेजोंनो जों ओरैबायदि मोनसे प्लेटफर्म दिनै बर' हारियाव होनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा जे जायखिनि बोसोराव मोजां गथ'फोर ओंखारगोन एक्सेलेन्ट गथ'फोर ओंखारगोन आरो बै मोजां गथ'फोर ओंखारनाय फरायसाफोरखौ जोङो बड'फा एफसियाव लांनानै बिथांमोनखौ जोङो आइ लिग लेभेलाव आन्डार 13नि उनाव आन्डार 15 आन्डार 17 आन्डार 19 आरो मुलुग लेभेलाव गेलेनो हानाय थाखाय जों बिथांमोनखौ खाबुखौ होनाय जागोन आरो बेबायदिनो फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो भारताव जि मोनसे आइ लिग जाबाय थायो बे आइ लिगावबो जे बड'फा एफसिया बाहागो लागोन आरो बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खामानि मावबाय थानाय जादों। क'क्राझारनि CITआव मुं थिसन्नो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसन्नायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ। डिप्ल'मा, बिटेक, एमटेक, बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhDनि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन। डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT। बिटेक प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE। एमटेक प्रग्रामाव दङ WRH, CSC, FET आरो GET। बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhDनि थाखाय CE, CSE, ECE, FET
IE, ME, Physics, Mathematics, Chemistry आरो HSS। बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन। डिप्ल'मा, बिटेक आरो एमटेकनि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhDनि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।